खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 22 जुन 2023 बृहस्पतिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गियाना बांगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन जेरावबो आखा फाखा जागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन सोरबा लोगोनिफ्राय दिनै मोजां खौरांबो मोननो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन गुबुनजों अनजासे गारगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ न'खराव अननानै फैगोन बिमा बिफानि अननायफोरखौ दिनै मोननो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन बृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन बयजोंबो अनसायजागोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारनो हागौ गोबां मोजां खाबुबो दिनै फैनो हागौ गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन समाजाव बयजोंबो मान होजागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां सिगांनि बयबो आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो थागोन देहाया मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ जायखि खामानि मावानो मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसारगोन गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन आरो लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबारनांगोन सोरनिबा गाज्रि नोजोर थानोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानांगोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ गोसोनि साननायफ्रा देबारनांगोन आरो गियाननि आंखाल जानोबो हागौ देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव दिनै सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव मानहानि जानांनोबो हागौ गोसोनि बोलोआ लोरबां जागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ सोरबा लोगोजों बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन सिगांनि बयबो आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै जाफुंसारनो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां गोबां धोन आरजिनोबो हागोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव लोगो लेवा बांनो हागौ देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन सिंह राशि गिबि हांखो म ध दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबारनांगोन गोसोनि बोलोआ दिनै लोरबां जानोबो हागौ गोबां मोजां खाबुफोरा आखाइनिफ्राय बारग'नो हागौ नेगेटिभ साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियावबो मोजां होनजायो गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ न'खराव अननानै फैगोन समाजावबो मान मोननो हागौ गुबुननि गोसोखौ नाथाय बोनो गोब्राब जागोन देहाया मोजाङैनो थागोन
सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनोबो हागौ। गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। गियाननि आंखाल जानोबो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। न'खराव अननानै फैगोन। गोसोआ दिनै जोबोर आला खालाबो जानो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। देहायाबो दिनै मोजाङै थागोन। बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। बहाबा हान्थिनो खाबु मोननो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां। समाजाव दिनै लोगो लेवा बांगोन। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। समाजाव दिनै लोगो लेवा बांगोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ आरो गोसोनि बोलोआबो बांगोन। समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिया सुस्रांजानो हागौ। लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारनो हागौ। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै सुस्रांजानो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै जाफुंसारगोन। गोदान खामानियाव आखाइ होजेननोबो हागोन। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ। समाजाव बयजोंबो मान होजागोन।
गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङै थागोन न'खराव बिसि फिसानि गेजेराव अननानै फैगोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोबां मोजां खाबुबो मोननो हागौ न'खराव बिसि फिसानि गेजेराव अननानै फैगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन सिगांनि बयबो आद्रा खामानिया दिनै मावफुंजानो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाय एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों